Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे फेसबुकआव मोनसे भिडिअ मोन्दों। बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय सासे आइजो एबा सासे बर' हिनजावनि सिख्लाना मा आं बेखौ बुंनो हाला, जिखुनु जाया बिनि भिडिअ मोन्दों। बे भिडिअआ मा होननानै बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय धोरोमनि फारसे बे बिथाङा भिडिअ लाना फैदों। धोरोमनि फारसे मानो भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला बेखौ आं जेबो बुंथ'ला, नोंथांमोनानो बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन। जिखुनु जाया आं नोंथांमोननो बे भिडिअखौ स्क्रिनाव ससे होना होगोन, ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिब्ला नायना लाग्रोदो लोगोफोर। मा धोरोमखौ मोजां मोनो? अके, आं हिन्दु धोरोमखौ आङो बुंग्रोनिखि राम भगबाना श्री रामा जोंखौ मा फोरोंलांखो? जोंखौ फोरोंलांबाय कि एसे दायावनो गावनि बिसिखौ गिदिर गिदिर पानिशमेन्ट होनाय, नङा होमबा? आरो श्री कृष्णआ जोंखौ मा फोरोंलांखो? श्री कृष्णआ हाजारटा हिन्जाव गोसो थोनाय, नङा होमबा? ओमफ्राय लोगोसे गावनि बिदा बिफंजोंनो बुलायलायनाय, दानथारलायनाय, सुथारलायनाय फोरोंबाय। आरो मेन खोथायानो जाहैबाय शिबा जोंखौ मा फोरोंलांखो, नङा होमबा? शिबा जोंखौ मा फोरोंखो? दे ओरैया गान्जाया, नङा होमबा? गान्जा सोबनाय फोरोंलांबाय। दिनै गोबाङानो हयथ' दिनै शिब बाबायानो गान्जा सोबो आरो जोंलाय मानसि मा? भगबानानो जोंखौ फोरोंलांखांबाय, बेबायदि आरोना। ओमफ्राय बेथ' बे बाद दोनथ', आरो मोनसे खोथा आंनि माइन्डआव जाखांफैबाय थायो। भगबानानो कि गावनि प्राइभेट पार्टसखौ खुलुमजानो लुबैयो? दिनै शिब बाबाया गावनि लिंगखौ मानो खुलुमहोनो फोरोंलांखो? सोरबाखि भगबानानो इदि गावनि अंगखौ खुलुमनो होयो? बे मोनसे आंनाव सोंथि आरोना। आरो लोगोसे मा, हिन्जावखौ मोनैनि थाखाय बुहुमखौनो धंस' खालामनो नागिरनाय, फाग्ला फाग्लि जानाय, बेबायदि फोरोंलांबाय आरोना। स' जोङो गोबाङानो, मानो होनबा जों सासे भगबाननिफ्रायनो जों ओमफ्राय नोंथांमोना बे बिथांनि भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेनि भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना हरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय आं बुंनो सानो जे बिथाङा जे बुंदों हिन्दु धोरोमनि बागै मोनथाम मोनब्रैसो माबा बुंलांदों, जे बिथांनि बुंनाया हय सैथोबो जानो हागौ, खिन्थु आं धोरोमनि बागै बारा मिथिया दै। आं हिन्दु धोरोमनिनो मानसि, खिन्थु हिन्दु धोरोमनिबाबो आं बेफोरनि बागै बारा मिथिया। ओमफ्राय आं बाराबो बुंनो सानाखै जे हिन्दु धोरोमनि बागै आं बाराबो नलेजबो गैखाया नालाय। जा न'आव फुजा होबा खुलुमबाय, फुजा होआबा थाबाय, बेफोरबायदिल' आरो। आं धोरोम बागै सातथा मुलुग एकदम माबाबो नङा आरो। आं बुजायनो हानाय गोहो गैया आंहा धोरोमनि बागै। ख्रिस्टाननियावबो होन हिन्दुनियाव होन, मोननै साइडनि जानानैबो आं बुंनो हाया। हिन्दुबाबो आं हिन्दुनि जानानै बांसिन आं बुंफुंनो हाया जे हिन्दुना ओरै होननानै आं बुंनो हाया आरो। आंहा जे न'आव जा फुजा होबाय खुलुमबाय जोब्बाय। खिन्थु आं बुंनो सानो नैबे जे बे बिथाङा बुंलांदों जे शिबाहाय गान्जा सोबनो फोरोंलांदों, ओमफ्राय कृष्णआहाय साथाम साब्रै सिख्ला गोसोथोदों, ओमफ्राय गोसोथोनाय फोरोंलांदों होननायजों लोगोसे ओरैबायदि सानदों आं जे बे बुंनायनि स्टाइलखौ नायनानै, बे बुंनायखौ साननानै नायोब्ला ओरैबायदियाव मोनसे माबा जादों आङो, बुंनांगौ बायद' जादों आं। बे बुंनाया जे हिन्दु धोरोमनि मानसियाल' गान्जा जौ एबा सिगारेटफोर बेफोरबायदि सोबो जायो, बेफोरबायदि बुंनाय बायदि मोनदों आरो आं। बे बुंथाराखैबाबो, बिनि खुगाजों बुंथाराखैबाबो, ओमफ्राय नैबे हिन्जाव सानै साथाम गोसोथोनो फोरोंलांदों होननायजों लोगोसे जे भगबानानो फोरोंलांबाय नालाय, जों हिन्दु मानसियाहाय, जोंनि हिन्दु मानसिनि सेंग्रा सिख्लाफ्राबो साथाम साब्रै एबा हिन्जाव गोसोथोयो, बेफोरबायदि बुंनाय बायदि मोनदों आरो आं बिनि बुंनाय स्टाइलाव। खिन्थु बे नङा जे हिन्दु धोरोमनि मानसियाल' जौ सिगारेट गान्जा सोबो, बे नङा। दानि जुगाव रावखौबो नुवा नोङो सोर जौ लोङो सोर सिगारेट सोबो। दानि जुगाव रावखौबो नुवा नों सोरना हिन्जाव साबसे गोसोथोनाय दं, सोरना हिन्जाव गोसोथोनाय गैया, बिनि बागै नों नुवा। खिन्थु बे फोरोंलांदों होननायजों लोगोसे हिन्दु धोरोमनि सेंग्रा सिख्लानाव गोग्लैयो आरोना बियो। जों हिन्दु जाबाय, जोंखौ बुंदों बायदि मोनो, जोंनियाव माबायाव नांनाय बादि जादों आरो। ओमफ्राय बियो, आं सानो जे बियो धोरोमनि बागै बिथाङा भिडिअ लाबोनाङामोन। बिथाङा मानि थाखाय धोरोमनि बागै भिडिअ लाबोखो बेखौसो आं बुजि मोनासै आरो। नों दिनै धोरोमनि बागै भिडिअ लाबोबाय, सोरबा सासेयाबो लाबोफिनगोन,
आंबो दिनै लाबोबाय। आंथ' बारा रावखौबो बुंफिननो एबा बखिफिननो होननानै लाबोआखै, खिन्थु बिनि बुंनायनि सायावसो आङो फंनैसोल' जिखुनु नैबे शिबा गान्जा सोबनो फोरोंलांदों, कृष्णआ हिन्जाव साथाम साब्रै गोसोथोनो फोरोंलांदों, बे बुंनायनि सायावसो आङो बिथांखौ बुंफिननाय जादों। ओमफ्राय आं बेखौबो गाज्रि बुङाखै। जिखुनु जाया बिथाङा बे धोरोमनि बागैनो भिडिअ लाबोनांगोन। जिखुनु जाया दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ। बाय बाय।